हांख्रानानै लेहर जानाय देंखो रोजाबगिरि सुनिता बसुमतारी बिनानावखौ आं बे समाव जोंनि बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइ फालिजों मान बावनो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय बिनानावसिम। बे समाव आङो बिनानावजों समान समान रायजोफोर बयबो रंजाफागोन दा? जों मोसाफागोन दा? बिदिब्ला जों खेबसेसै होनि जै बैसागु बोथोरनि जै बैसागु बोथोरनि रायजोफोर गासिबो एबार मोसाफादो दे बिनानाव। गिबियावनो गासैबो रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। एसेयावनो बैसागु बोथोरनि गासैनिसिमबो आंनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरबाय। आसा खालामो गासैबो रंजाफागोन होननानै। रंजाफागोन ना फाया रायजोफोर? गासैबो रंजानांगोन दे। गिबियावनो आङो बैसागुखौनो रोजाबग्रोगोन। मोसागोन ना? Ouwa bijowao bananwi sunai Daw khuyuni sifungni rina Mai sigadai mai sirai samai Mai sigadai mai sirai samai Masalah di mana? Nasi orang banget dah. Bwisagu, Bwisagu, Bwisagu. Ramza, Ramza, Ramza. Nasi orang bijowao